गासैखौबो बर'सा देरहासार इउट्यूब चेनेलनि जानानै बरायबाय। आं नैबे समाव फेमास जायगा कखिलाबारि फार्म बे फार्माव दङ आरो बे कखिलाबारि फार्मआ बाक्सा जिल्ला नि बेन्दोङाव नैबे सिमला नैबे समाव कखिलाबारि फार्म बे फार्मखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। आंनि नैबे उनाव बेकग्राउन्डआव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे कखिलाबारि फार्मनि हाबलांग्रा जायगा बे हाबलांग्रा जायगायाव दङ। बे कखिलाबारि फार्मआ बेनिफ्राय 1.5 किल'मिटारसो जागोन। बारा गोबाव सम लाला। थ' बिदिब्ला जों बै कखिलाबारि फार्मआव थांनि। बे कखिलाबारि बे फार्मआव हाबजेननायनि सिगाङावनो आं नैबे गुरुमारा आदर्श गुदि फरायसालि बे गुरुमारा आदर्श गुदि फरायसालि बे फरायसालि लांगोनायाव आं दङ आरो बेजोंनो नैबे आंनि केमेरानि उनाव गुरुमारा गुदि फरायसालि बे दङ आरो बेवहाय नैबे आंनि भिडिअनि जे उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेथिंनो कखिलाबारि फार्मनि हाबजेननाय जे लामा बे लामाया बेथिंनो। थ' बिदिब्ला जोङो नैबे एग्रिकालचार नैबे कखिलाबारि फार्म बे फार्मआव नोंथांमोनखौ आं लांनोसै। स' लोगोफोर नैबे समाव जोङो नैबे कखिलाबारि फार्म बे फार्मआव जों हाबबाय। आंनि बे भिडिअनि जे बेक साइड बे बेक साइडआव नोंथांमोना नुनो मोन्दों बिराद गेदेर नैबे लांदां फोथार। बेवहायनो नैबे माखासे आबादारिफोरा माइ गायगासिनो। स' फाइनालि लोगोफोर नैबे समाव जोङो नैबे कखिलाबारि फार्म बे फार्मआव जों सफैबाय। नोंथांमोननि सिगाङाव बे कखिलाबारि फार्मनि सोमोन्दै एसे बुंफोरथि होनो सानदों। नैबे कखिलाबारि फार्मआ 1971 मायथाइ बे मायथाइयाव भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगो नांनानै बेखौ एग्रिकालचार फार्म हिसाबै गायसननाय जादोंमोन आरो बे 1971 मायथाइनिफ्राय बियो फैयै फैयै 2001 मायथाइसिम बियो नैबे भारत गभर्नमेन्टजों आरो आसाम गभर्नमेन्टजों लोगो नांनानै बेखौ सालायदोंमोन। नाथाय बेवहाय जाखिनि जे गभर्नमेन्टआ बेनिफिट मोननांगौ बे बेनिफिटखौ मोनस्लाबाखै, जायनि जुनै बेखौ 2001 मायथाइयाव बेखौ दोनथ'नाय जादों आरो बेनिफ्राय नैबे जोंनि BTC थामहिनबा बे BTCआ जेब्ला 2003 मायथाइयाव एकर्ड जादोंमोन, बे एकर्ड जानायनि उनाव नैबे कखिलाबारि फार्मखौ गोदानै मोनसे जिहेतु फाहामफिननो थाखाय बा फोसाबफिननो थाखाय बेखौ नायसनदों आरो बैनिफ्रायनो नैबे एग्रिकालचार सेक्टरखौ मोजां खालामनो थाखाय BTC गभर्नमेन्टआ कखिलाबारि फार्मखौबो नायफामफिनदों आरो बेनिफ्रायनो नैबे 2003 जे मायथाइ बे मायथाइनिफ्राय BTC गभर्नमेन्टआ नैबे जिहेतु बांसिन गामियारिजों बे जायगाया सोनारनाय नैबे मानास नेशनेल पार्कनि खाथियाव थानाय, जायनि थाखाय सुबुंफोरा बांसिन आबादफोरजों सोनारनाय, बेखौ असिला लाखिनानै नैबे गासै 57 गामिखौ लानानै बे कखिलाबारि फार्मनि जे हा बे हाखौ मावनो थाखाय रायजोफोरनो नागारनो होदों आरो लोगोसेनो बेवहाय बांसिन नैबे माइ आबाद, आलु आबाद, बेसर बायदिसिना आबादफोरखौ बेवहाय मावनाय जायो आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नैबे आंनि केमेरानि उनाव नुदों बेफोर गोदानै गायसनजानाय अफिसफोर। बेवहाय गोबां बिबांनि नैबे दाउ, अमा आरो लोगोसेनो नैबे बे ना फार्म बेखौबो बेवहाय नैबे फिसिनाय जायो आरो बैफोर नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। आंनि नैबे केमेरानि जे उननि बाहागो बा उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बेथिंनो नैबे मानास नेशनेल पार्क आरो लोगोसेनो खाथियाव दङ नै मावजि गेन्द्रि। बे मावजि गेन्द्रि नैबे इक' टुरिज्म प्लेस बे आंनि उननि जे बाहागो बे बाहागो कखिलाबारि फार्म। बे कखिलाबारि फार्मनि हाबलांग्रा जे जायगा बे फार्मा गासै 9 स्क्वायर किल'मिटार। बेवहाय नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव बे दङ आरो नैबे बाक्सा जिल्लानि सिमला बे जायगा बे जायगायाव बे गोग्लैयो आरो बेवहायनो
नैबे मानास नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कखौ नैबे खावसे बाहागो बे बाहागोखौ बै समावनो नैबे रायजोफोरनि सुबिदानि थाखाय बे एग्रिकालचार फार्म बे फार्मखौ बेवहाय गायसननाय जादोंमोन। थ' लोगोफोर आं बारा गोबाव सम खालामला बै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो सानदों। हाय लोगोफोर, नैबे समाव आं दङ कखिलाबारि फार्म। दा कखिलाबारि फार्मनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगासिनो। आं नैबे समाव नैबे मिल्क प्रसेसिं प्लान्ट दा बे गाहाय हाबलांग्रा जायगा बेवहाय दङ। बेवहाय गाइखेर दाखा बानायनाय जायो आरो बेखौ नैबे थांनाय 2018 मायथाइयाव गायसननाय जादों आरो लोगोसेनो बे जायगायाव गासै 57 गामि बे गामिनि सुबुंफोरा नैबे कखिलाबारि फार्मआव सोनारनानै जिउ खाङो। लोगोफोर नैबे समाव आङो दङ कखिलाबारि फार्म। बे कखिलाबारि फार्मआव बर' माइ बे बर' माइ आबादखौ दुब्लियाव मावगासिनो। बे गासै 9 स्क्वायर किल'मिटार बेवहाय गासै 57टा गामि बे गामिजों लोगो नांनानै बे फार्मखौ थिखा महर बृद्धियाव बेखौ मावनाय जायो। स' नोंथांमोननि सिगाङाव आङो बै आबादारिफोरखौ आं दिन्थिगोन। बे जोबोद एक्साइटेड जादों बे जायगायाव फैनानै जे दासिमबो सुबुंफोरा बे माइ आबादखौ मावगासिनो। नोंथांमोना नै नुनो मोन्दों केमेरानि सिगाङाव नैबे फिसा फिसा जे माइ गायदों जायखौ जों हाग्रासो होननानै बुंनो हागोन। थेवब्लाबो बे माइआनो ओरैबायदि समायना मोनसे समाव जाहैयो। समायना माने नैबे आबादा जायो। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बै समाव जे आबादारि बे आबादारिफोरा बिथांमोना बुंदों जे बे माइ आबादा जोबोद गसा बारायो। गासैखौबो नैबे समाव आंनि ब्लग्स बे भिडिअसनि गेजेरजों नैबे आबादारि बिथांमोननि जे खोथिया फुनाय बेखौ दिन्थिनो सानदों। आं नैबे समाव नैबे कखिलाबारि फार्म बे फार्मनि गुवार लांदां फोथाराव दङ। बे गासै 9 स्क्वायर किल'मिटार बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे बर' माइ बे आबादखौ मावगासिनो। गोबां गामियारि सुबुंफोरा बेवहाय फैनानै बे माइ आबादखौ मावदों। आंबो फैनानै जोबोद एक्साइटेड जादों। बे जायगायाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेनो बे जायगायाव बर'फोरनि जे माइ आबाद मावनाय बे मावनायखौ नुनानै आङो गोसोखौ एक्साइटेड जादों। जे जानो हागौ नैबे समावथ' नैबे माइ आबाद मावनायनि सम नङामोन। थेवब्लाबो टेक्न'लजिया ओरैबायदि दावगाबाय जायनि थाखाय नैबे दा समावबो बै माइ आबादखौ सुबुंफोरा बा जोंनि बर' माहारिफ्राबो बैखौ
नैबे सोनारनानै टेक्न'लजिखौ सोनारनानै जे माइ आबाद बे माइ आबादखौ मावदों थामहिनबा नैबे समाव गायनाय आरो फुनाय जे हाबाफारि बे सोलिगासिनो दैज्लां खावसे दंबायो दैज्लाङा गोबाव सम दंबायो थेवब्लाबो नैबे समाव दा फेब्रुवारि बे फेब्रुवारियावनो बे माइ आबादखौ एडभान्सै बेवहाय टेक्न'लजिजों सोनारनानै नैबे माइ आबादखौ मावदों नोंथांमोननि सिगाङाव दसे समनि उनावनो आरोबाव गुबुन मोनसे सोमोनांथाव नुथाय बे नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन स' गाइस गासैखौबो नैबे समाव बै समसिम आंजों दसे सम थाफानो थाखाय खावलायबाय आरोबाव एक्साइटेड जायगाफोर नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावगोन लोगोफोर नैबे समाव जोङो कखिलाबारि फार्म बे फार्मखौ नोंथांमोननि सिगाङाव जों दिन्थिगासिनो आंजों लोगोसे दं महिलारि वाइट एन्जेलनि बिथां मनिन्द्र महिलारि बिथाङा आंजों लोगोसे दङ आरो गासै दिनैनि जे ब्लग्स भिडिअस बे भिडिअसनि माखासे नैबे सानैजों कम्बाइन खालामनानै बाथ्राफोरखौ सावरायलायनानै बे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव जेसे हायो जों डिटेल्स बे डिटेल्सखौ जों होनो नाजागासिनो जों थांगासिनो नैबे फिश फार्म बेवहाय जों थांगासिनो बे नानि आबाद जेखौ जों बुंनो हायो बेवहाय जों थांदों स' नोंथांमोनखौ आङो बै नुथायफोरखौ दिन्थिगोन स' लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे समाव आं दिन्थिनो सानदों नैबे कखिलाबारि फार्मनिनो नैबे फिश फार्म नैबे गोनोखो आदबजों बेवहाय ना फिसिनाय जायो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों बेवहाय नैबे ना फिसिनायजों लोगोसे नैबे पिगारि अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिदिनो बे ना फिसिनाय जे जायगा बेवहायनो नैबे कखिलाबारि फार्म बे फार्मावनो बे ना फिसिनायबो सुबिदा बेवहाय दङ आरो गोनोखोआरि आदबजों बे नाखौ फिसिनाय जायो जिहेथु जोङो टेक्न'लजिया जौगासारबाय बे जौगासारनायाव जोङो नैबे बे ना फिसिनायाबो मोनसे बाहागो बेनिखायनो आङो बे जायगायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों जिहेथु मानसिफोरनि जे जौगाखांनाय आदबजों जे ना फिसिनाय बे फिसिनायखौ बेवहाय फैनानै नुनो मोनदों नोंथांमोना नैबे आंनि केमेरानि जे उनाव नुनो मोनदों बे जायगा बे एरियाया जोबोद गिदिर बेवहायनो गोबां नैबे फुख्रिफोर दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिदों आंनि नैबे साखाथियाव बा आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुदों नैबे मानास नेसनेल पार्क आरो बेनि खाथियावनो मावजि गेन्द्रि द फेमास इक' टुरिजम प्लेस बे मावजि गेन्द्रिया दङ बेनिफ्राय एसे गोजान जायो 1.5 किल'मिटारसो जागोन बेनिफ्राय आंनि नैबे भिडिअनि जे उन बाहागो बेवहाय बै नुहुरनाय जे जायगा बे नुहुरनाय जायगायावनो नैबे पिगारि थामहिनबा नैबे अमा फार्म बे फार्मखौ बेवहाय खालामनाय जादों आरो दाउ फार्मबो बेवहाय बानायनाय जायो दाउ फार्मबो बेवहाय दङ स' लोगोफोर दिनैनि बे सानसेनि हाबाफारि बे हाबाफारिखौ आं बे समावनो दिन्थिनो सानबाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नैबे कखिलाबारि फार्म बे फार्मखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय आं आसा थिदों नोंथांमोना बे जायगाखौ नुनानै मोजां मोनदों आंबो फैनानै बेवहाय जोबोद एक्साइटेड मोनदों कखिलाबारि फार्मनि बे माखासे जे इनफरमेसन आंनि बे होनाया नोंथांमोननि सिगाङाव बा आङो रं इनफरमेसन होफ्लांदोंबा बेनि थाखाय आं निमाहा बिबाय आरो बेवहाय फैबाय थानाय समाव एग्रिकालचार नैबे कलेज जानो सिगांदों आरो लोगोसेनो नैबे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मोनसे इन्जिनियारिं कलेज बे इन्जिनियारिं कलेज बेवहाय गायसननो नागिरदों लगभग बे जायगायाव सोंनानै मोनथिनाय बायदिब्ला बेखौ बेनि जे प्रसेस गभर्नमेन्टनि जे नैबे एग्रिकालचार आरो टेक्न'लजिनि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जे इन्जिनियारिं कलेज बे कलेजआ बेवहाय जागोन होननानै बिथांमोना बा गभर्नमेन्टनि बे प्रसेसा सोलिबाय दं होननानै बिथांमोना फोरमायदों आं मिजिंथिदों बे जाफुंसारथों आरो नैबे ओनसोलाव जौगासारनाय जाथों फैबाय थानाय समाव नोंथांमोना नैबे आंनि गोदान मोनसे ब्लग्स भिडिअसआव नोंथांमोननो आङो गुबुन मोनसे आयदाखौ लानानै सावरायगोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोन्थों जै बर' हारि